आथिखालावबो आबाद मावनानै गोबां रां खामायनो हायो। बेबायदिनो सासे आबादारिनि मोनसे बिदिन्थि नंगौ सासे आबादारिया आबाद मावनानै जाफुंसार जादों। बोसोराव 200 टननिबो बांसिन तुरमुस फानो सासे आबादारिया। बिश्वनाथ जिल्ला नदुवार दखरानि सिङाव थानाय सबायझार गामिनि सासे आबादारिया तुरमुस आबाद मावो। तुरमुसखौ बिथां आबादारिया बोसोराव 200 टन फानो। बिश्वनाथ जिल्ला नदुवार दखरानि सिङाव थानाय लिंकन रामसियारिया तुरमुस आबाद मावनानै जाफुंसारदों। आबादारि लिंकन रामसियारि मुंनि सासे जाखांफुनाय आबादारिया बैग्रि, ड्रागन आरो तुरमुस आबाद मावना जाफुंसार जानो हादों। सिगांनि समाव जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जादोंमोनबाबो दिनैनि समाव जाफुंसार जानो हादों। गामिनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला गावसोर आबाद मावनायजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरखौबो आबाद मावनायाव बिहोमा होबोदों। फैदो बिदिब्ला नोंथांमोना खोनासंदो बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि प्रदीप स्वर्गियारिनि एक्सक्लुसिभनि गेजेरजों नायलांदोनि। गामियाव सासे जोंनि बर' सुबुङानो आबाद मावनानै गोख्रों जाफुंसार जादों। बिथाङा लिंकन रामसियारि। बिथाङा दिनै बे अरुणाचल साखाथियाव थानाय आसाम रायजोआवनो गोबां तुरमुस आबाद मावनानै जाखांफुनाय सासे जोंनि बर'नि गेजेराव। आं बिथांनिफ्राय गोबां खोथाखौ मोनथिनो नाजागोन। आदाया दिनैनि समाव तुरमुस आबाद मावनानै बेसेबांसिम साक्सेस जादों आरो मा आबाद मावो? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरि फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर। बेयाव गोबां हाजो खर'आव फैनानैबाबो खस्थ' फैनानैबाबो रादाब बुथुम फैनायनि थाखाय। जोंनो मा सोंदों फंबाया? जेनेबा तुरमुस आबाद मावनानै बेसेबांसिम साक्सेस जादों आरो मा आबाद मावो? तुरमुस आबाद मावनानैथ' जथेस्थ' दायो जेनेबा इनकाम खालामनो हादों होननानै आं बुंगोन। आरो बेजों लोगोसे दायो दङ बैग्रि दं, ड्रागनखौबो स्टार्ट खालामदों, ड्रागन फ्रुइटखौ। ड्रागनखौ ओरैनो बेसेबां बिगासो गायदों? दायो एक्जेक्टलिथ' दायो 2.5 बिगा दं। 2.5 फिथाइफोर मोनजेनबाय? फिथाइया जास्ट 6 दानसोल'सो जादों नालाय। 6 दानबाबो दायो मोनजानाय जाबाय। थाइसे थाइनै जथेस्थ' थायहांबाय आरो। बेनि उनाव बैग्रिया बेसेबांसो बिगा? बैग्रिया 6 बिगा दं। 6 बिगा। बेनिफ्राय मुलाम्फाफोर जाजेनबाय? मुलाम्फा 2 बोसोर लाबाय आङो। 2 बोसोर लाबाय। 2 बोसोर लाबाय। नैबे बोसोरजों बोसोरथाम जागोन। बेनि उनाव जिथु तुरमुस गायदों बेसेबां बिगा गायदों? दायोथ' राउन्ड फिगार हिसाबैथ' 100 बिगायानो दं बियो। 100 बिगा। एक्जेक्टलि आबादल'खौ हमोब्ला 80सो जागोन नामा? 80सो। बेनि गेजेराव बोसोराव बेसेबांसो टन हरनाय जायो? बोसोरावथ' नैबे बोसोरनि गेजेरावसो जोङो जथेस्थ' आवगायनो हादों आबादाव। बिनि सिगाङावथ' लकडाउनजों माजों जेबो आवगायनो बिदि सुबिदा हायाखैमोन। बोसोरबेसे जाखो ओरैनो? ओरैनो रानिं नैबे बोसोरखौ लायोब्ला बोसोरबा जासिगोन। बोसोरबा आबाद मावनाया आरोना। आबाद मावनाया। बेनि गेजेराव मालाबा आबाद मावनायाव जेंना जेंसि गोलैनांगौ जादों नामा? जेंना जेंसिया बै लकडाउन समाव जथेस्थ' जाखादों। बे समाव दिनैनि दिनाव एसेबां बिदि जायाखै? दिनैनि समावथ' बिदि इमान जायाखै। दायो जथेस्थ' मोजाङानो दङ। दायो अखा माबाखौ लानानै दामफोरा एसे गाहाय जायो, गोजौ जायो, बिदिनो आरो। आदाया जिथु 80 बिगा तुरमुस गायदों होनदों, बे 80 बिगा तुरमुस गायनायाव बेसेबांसो खरस जानाय? खरसाथ' जथेस्थ' जादों। 12सोनि खाथियावनो थांदों। 12सोनि खाथियाव। दा गोदान सेफायथारनाय जाबाय नालाय। मोजां हानि प्रसेस खालामनाया गोदान जाबाय नालाय। गोदान प्रसेस खालामनायाव एसे बारा थाङो। दा नेक्स्ट टाइम दा गायनायाव खम थांगोन। बिनि गेजेरावनो जोंनि बर' सुबुंफोरा गोबां हा थासेयावबो गुबुन रायजोआवसो खामानि मावनो थाङो। बिथांमोननि सायाव आदाया मा बुङो? बेखौथ' आङो खावलायनो सानगोन। आबाद मावनानैबो जोङो जथेस्थ' गावनि जिउखौ खुंलांनो हायो। गोसो होनांगोन आरो माखासे सोलोंनांगोन। गोसो हमथानाय थानांगोन। नाजानांगोन। आबादावथ' जथेस्थ' गोसो हमथानायबो गोनांथि दं माब्लाबा। नंगौ। धैर्यनि खोथाबो फैयो एसे। दैजोंनि फिथाइया बेखिनियानो आरोना। बे समाव आङो बे गामिनिनो जिखुनु सिगांनिफ्रायनो रायजो जाबोनाय सुबुंफोर दङ, आं बिसोरनिफ्रायबो बर'नि गेजेराव आबाद मावनानै मा खालामनो हायो बेखौ आं मोनथिनानै लागोन।
बे गामिनिनो सिगांनिफ्रायनो रायजो जाबोनाय सासे सुबुं बिथाङाबो सासे गोख्रों आबादारि आं बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ मिन्थिना लागोन बे समावहाय नोंसिनि गामियावनो लिंकन रामसियारि मुंनि सासे सुबुङा सासे गोख्रों आबादारि जानो हादों बिनि सायाव गामिनि जानानै रायजोनो मा मेसेज होनो सानो गिबि गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिखौ बरायग्रोबाय जोंनि बे ओनसोलाव फैनानै जे खौरां लाफैदों जा फंबायनिसिम बा सारनिसिम जोंहा गोजोननाय बावनाय थाबाय जों गासैनिसिमबो दा नैबे समाव जोङो गोदोनिफ्रायनो रायजो जाबोदों हिसाबै जोङो दिनैसिम बेयावनो दङ आरो लोगोसे जा मोनसे रांखान्थि बिथिं होनोब्लाथ' जों मावनानै जानायानो जोंनि मैखोम जेनेबा थांना थानाय मोनसे राहा जोंथ' अबा थांनानै जोङो जेनेबा हमना ला खामायना जाहैनायखौ जों इसेबां गोजोननाय मोनाखै बेखायनो जों जेराव दङ बेयावनो जोङो दिदोमै मावनानै जानांगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो दिनैनि बे समावहाय सासे आबादारि हिसाबै जेनेबा लिंकन आदाखौ बुंबाय बिनि गेजेराव गामियाव आरो बेबायदि गोख्रों आबादारि दंबावो नामा जोङो थोंजोङै बुंनो थाङोब्ला दिनै लिंकन रामसियारि जा जिहेतु फंबाय बिथांनिफ्राय जों बिथांनि बिदा जिहेतु रन्जन रामसियारि बिथांनिफ्रायबो जों माखासे बिहोमा मोनदों लोगोसे जों साफ्रोमबो हमना ला नैबे जोंनि 5 नम्बर जेनेबा मनायाव जिहेतु सबायझार उदांस्रि बा हमना ला सबायझार साखाथियाव थानाय 10टा गामिफ्रा आरो औ गासिबो मावो आरो औ जोङो बेबायदिनो बिथांमोननिफ्रायनो जों बिहोमा मोनबाय लोगोसे मारै मावनांगौ रोङैखौ सोंबाय आरो जाखिनि मदद होदों बिथांमोनखौ जोङो जथेस्थ' बाख्नायनांगोन आरो लोगोसे जोङो बेयाव साफ्रोमबो जों मावनो फैनाय बिथांमोना जोङो गैयाबाबो 5 बिगा 6 बिगा 10 बिगा सोरबा आवगायबाय आरो थांनाय गायदों ओमफ्राय नैबे दा थांनाय सिजनाव जिहेतु बानलुनि सिजनाव नैबेवहाय जाय बिथांमोना गायदों सोरबा 3 बिगा सोरबा 4 बिगा सोरबा 5 बिगा बिदि गायदों दा बेयाव लगभग गासै बिथांमोना आउटआव थांग्रामोन जाय बिथांमोना न'खर खुंग्रा गारजेन हिसाबै जेरै हमना ला हाबा जागोदान थायो सोरबा गथ' 2 3 जानानै दिल्ली बम्बे बेंगालराव थाहैदों गुबुनाव खामानि मावहैदों बिथांमोना जथेस्थ' नैबेयाव लिंकनाव फैनानै जथेस्थ' माने मावनानै प्रेक्टिकेल हिसाबै मावबायबो गावबो न'आव मावनानै जिउ राहा खुंनो हानाय दिनै गासिबो थाबथाबाय होननानै जों सानो आरो माखासे हानाया आरो बिथांमोनखौ नुनानै दिनै गामिनि जिथु दंमोन आवगायाव थांगोन बिसोर गावबो गावनि आथिङाव जायगायावनो थानानै गसंनानै थानो केमेराखौ मोनदों आरो दा बेखायनो जों बेखौनो खावलायनो लुगैदों जिहेतु रोंबाबो रोङाबाबो नङा होमबा सोरबा गिदिर गोलाव फरायनाय बिथांमोना जाखिनि खोन्थादों आबाद मावनायाव बिहोमा होदों जों बिथांमोनखौ वेलकाम खालामदों आरो जाय बिथांमोना सोलोंनो गोनां दं होननानै जों गोबां दंबावो जों बेखौ सानदों जिहेतु लिंकनाबो माबायाबो रन्जन सारमोनाबो दिनै डाइरेक्टलि हमना ला सानसेयावनो फोरोंजोबनो हाया नङा होमबा जों बोसोरनै बोसोरथाम जाबाय बे बिथांमोननाव खामानि मावनाया बोसोरब्रैसो जाबाय स्टार्टिंनिफ्रायनो जों बेयाव माने जथेस्थ' रोंबाय होननानै जों सानदों आरो सोलोंबावनो आरो गोबां दंबावो जों बेखायनो जों बिथांमोनजोंनो मदद होबाय थायो आरो बिथांमोनाबो जोंखौ मदद होयो आरो थेंक इउ गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन